जोङो बेरायदों नोंगौ समस्तिखौहाय जोंनि 19 नं सिडली चिरां समस्तियावहाय जोंहा 1300तासो गामि दं सुब्बा दं बे 1300तासो सुब्बायाव जों दिनै बेरायजोब्बाय माने नायजोब्बाय रायजो राजाफोरजों जोङो सावरायबाय फैगौ बिसायख'थिखौ लानानै आरो बिथांमोननि जे मेसेज रायजो राजानि जे फैगौ बिसायख'थियाव जे UPPL एबा जोंनि रनजित बसुमतारी सारखौ जे मदद होनायनि बाथ्रा बे मेसेजखौ जों मोनबाय रायजो राजानिफ्राय आरो दिनै फैनानै आङो लाइमुथि जे जोंहा प्राइमारिनि सिङाव जेसेबां गामि दं बे गामिफोरनि रायजो राजाखौ लानानै दिनै बाहाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल बाव जादों आं बाव बाहागो लादों जोंनि बिजाथि बिथाङाबो बाहागो लादों रनजित बसुमतारी सारा दा रायजो राजानि जे फैगौ बिसायख'थियाव UPPL दोलोखौहाय बिसेसकै लाइमुथि ओनसोलनिफ्राय जे मदद होनो होननानै जे बिथांमोननि थिरांथा बेखौ नुयोब्ला एखेबारे जोङो सानो माने बाहाय मोनसे गणतन्त्र मोनसे डेम'क्रेसिया जे बाहाय गायसन जाबाय बिथांमोना गोसो खुसियै भट होनो होननानै बिथांमोना दिनै जे जोङो नुबाय जे बुंबाय दा बेखौ नुनानै जों मोजां मोनदों आरो फैगौ बिसायख'थियाव जे जों देरहागोन बेखौ जोङो दिनैनि दिनाव रोखायै जों बुंनो हायो आरो आसा खालामो जोंनि नैबे लाइमुथि ओनसोलाव हयथ' सासे सानै थानो हागौ माने गुबुन दलनि जानानै सासे सानै हयथ' थानो हागौ दा बै बिथांमोनखौ आं गुरै खावलायो এইবাरनि भट जे 19 तारिखआव आसाम विधान सभानि जे भट जानो थांगासिनो इलेक्शन बे इलेक्शना जाहैबाय मोनसे प्रलय बायदि जादों बे प्रलया जाहैबाय आसामाव थानाय बर्तमान जे सरकार बे सरकारा कुनु जाति माहारिखौ ओरैनो सिरियै थानो होआखै बेखायनो गुबुन गुबुन हारिफ्रा जेरैहाय गावगाबागावनि जाति हारि माहारिखौ जेरै बासायनो सिन्था खालामनानै फैगौ बिसायख'थियाव गावगाबागावनि हारिनि जानानै खामानि मावनो माने भट होनो माने गोसो जादों बेखायनो जोंनि हारियाबो सासे सानै जे थालांबाय बिथांमोनाबो फैनानै फैगौ बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारी सारखौ भट होनानै देरहाहोनांगौ आरो जोङो आसाम एसेम्ब्लियाव सरकाराव जे जोङो थाफानानै जे खामानि मावनाय परिबेस जोंनि ओनसोलनि जे समस्याफोर जोंहा BTR एकर्ड दं BTR एकर्डनि जे मावनांगौ माखासे दफाफोर बेखौ मावफुंनायाव बै बिथांमोनहाबो जोंखौ मदद होनांगौ होननानै आं दिनै खावलायनोसो गोसो जादों नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि लाइमोनफोरा दासिम माबायदि थागथियारि जानानै दं जे UPPL बेखौ बुंनांगौब्लाथ' एखेबारे बिराद मजबुत जों लाइमोना थारमाने गोदो जाबाय बेखौ बयखौबो बावगारबाय किन्तु नैबे समाव 5 बोसोर प्रमद बर'आ सरकार दैदेननाय समाव बिथाङा जे लाइमोनफोरनि फारसे खामानि मावनायाव जे इनिशिएटिभ लाबाय लाइमोनफोरखौ फरायनायनि फारसे जे थुलुंगानाय होबाय गेलेनायनि फारसे थुलुंगानाय होबाय हारिमु फारसेनि जे थुलुंगानाय होबाय लाइमोनफोरखौ दा बैखौहाय नोजोर बोनानै जोंनि लाइमोनफोरा दिनै UPPLनि बिजाथिखौ जे भट होनो थाखाय दिनै लोब जाबाय बे एखेबारे जोङो माने दैबाना बायदि दिनै मोनसे सुनामि बायदि जोंनि लाइमोनफोरा दिनै UPPLआव भट होनो दिनै ओंखारदों बेखायनो जों दिनै जोंनि लाइमोन बिथांमोनखौबो जों खावलायबाय दिनै बिथांमोना बुजिबाय जाथिया थांनानै थानांगौबा बाहाय राजखान्थि दोलोनि माखासे अबदान नांगौ दा थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिया जाथि थांनानै थानायनि बाहाय जेबो अबदान गैया बिथाङा लाइमोनखौ दानायनि जेबो अबदान गैया दा बेखाय बैखौ बिथांमोनहा रियेलाइज खालामबाय जोंनि लाइमोनफोरा आरो प्रमद बर'नि 5 बोसोर जे सरकार दैदेननाय बेखौ बिथांमोनहा दिनै धन्यबाद होदों ओंखायनो फैगौ बिसायख'थि जे 9 तारिखआव जानो गोनां बिसायख'थि बाहाय जोंनि BTC ओनसोलनि गासै लाइमोन खालि 19 नं सिडली चिरांनिल' नङा BTC ओनसोलनि लाइमोनफ्रा दिनै जायखौ जों जेन जेट बुंनानै बुङो बिथांमोना दिनै एखे हुलस्थुल माने जेरैबाबो UPPLनि बिजाथिफ्रा देरहाजोबथारनांगौ होननानै खामानि मावनायाव गावसोरनो गोसो होनानै ओंखारबोदों लेंहराब्लाबो बेखिनि बाथ्रा बिथांमोनहाथ' जों मिथिबाय थांनाय बिसायख'थियाव माने BTC बिसायख'थियाव काउन्सिलावहाय हाग्रामा महिलारि एबा BP एबा रावबो गैलामोन नङा होमबा हाग्रामा महिलारि हारसिङैमोन बिथांनि लिडारफोरा गुबुन गुबुन दोलोआव थांजोब्बायमोन नाथाय बे साथाम साब्रै मानसि जायखौ नोंथाङा नाम लादों बिक्रम कास्टमनि बाथ्रा सोरबा प्रहलादनि बाथ्रा बिथांमोनहा जोंनि लाइमोनफोरखौ मिसलिड खालामबाय आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जेखौ नंगौ बेखौ नङा जेखौ नङा बेखौ नंगौ बाथ्रा बुंनायाव बिथांमोनहा बोरैबा थांनाय बाराव देरहालांबाय नाथाय दिनैनि लाइमोना बेखौनो रियेलाइज खालामदों सानफिनदों 100 कोटी लाइमोनफोरनो जे होनो होननाय बाथ्रा
बेखौबो बिथांमोनहा मोजाङै होनो हायाखै न'खरसेयावनो 10 जन 12 जन बिदि होनायखौ जों दिनै नुदों दा बेखौ मिथिनानै लाइमोनफोरा दिनै दुखु मोनबाय कास्टम सोरबा माने प्रहलादमोन सोरबा बिक्रममोन फैब्लाबो बिथांमोनहा दिनैनि दिनाव खुनु पट्टै खोथाखौ मानिनायाव गैया होननानै बिथांमोना बुंबाय आरो बिथांमोना गावसोरनो बुंनानै लादों दाख्लै मिडियायाव गावस्रा दिनै लाइमोनफोरखौ मिसलिड खालामनानै सरकाराव फैनायनि उनाव हाग्रामा महिलानिफ्राय मोजां मोजां गारि लानायखौ गावसोरनो खिथादों नङा होमबा आंहा उमुक गारि मोनबाय सोरहाबा उमुक गारि मोनबाय होनलायनाय दा लाइमोनफोरा मा मोनखो देना नायोब्ला ना सोलोंथाइनि फारसे थुलुंगानाय दं ना गेलेनायनि फारसे थुलुंगानाय दं ना लाइमोनफोरखौ थांनानै थानायनि थाखाय मोनसे पलिसि दं जेबो गैयैखाय बिथांमोननि बाथ्राफ्रा जेबो इम्पेक्ट होनाय नङा फैगौ बिसायख'थियाव लाइमोनफोरा इयुथफ्रा जोंनि इउ पिपल दोलोखौनो माने गोसो मोदोमजों मदद होगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ गोबेसे मोननैनिफ्राय मोनथाम एलायन्स बिजेपिआ हयथ' मोनसेसो मोननो हागौ बाखि जेसेबां मोनब्रै दानख'नानै जेसेबां थायो बे जोंनि जागोन बे स्पस्ट आरो आसाम सरकारा माने 2026नि जे आसाम सरकार दागोन बियो इउ पिपलखौ लायालासेनो बाहाय सरकार दानो हानाय परिबेसा जाया बे सैथोथार